नुयो जेबो गिनाय दङ मासे बेलाय नामानो गैया आंनाथ' नामानो दाउखि सिदिंसो आयु आंनि नामखौ दाउलासो दोनबावदों दाउला हाय ओंखाम जादों जोंहा नै जोंना ओंख्रिया आलु जहल नाथुरजों सबाय बिमा भाजा ओमफ्राय दङ लेबु जानोसै आरो दा जों दैबो दङ नंगौ ओंखामबो दङ दालिबो दङ जोंना तुक्लुआबो जादों तुक्लुआ लेबुखौबो जानोसै सबाय बिमा जानोसै Pindah ya? Anggi yang tidak, coklat yang coy. Coklat yang kangbai, ada angge kamjan tilai. Anggi nama Florina, tapi nama Sohila. Nama bukan salah kan? Yes dia. जोंना नाबो गैया बेदरबो गैया मिरामिससो जोंना फैसा गैया नालाय गरिब अबस्था बेदर बायनो हाया ना बैया ना दहाय ना खांखि खलामोन खान्दाल बेगर दाख्लैहायसो अमा बेदरमोन गोथावथार ओंखामा जोंना माइरंसो जादों जोंहा माइरंसो जादों जों थाब्लालाय गोथावथार जानो बाखै जोंनाव नाबो गैया बेदरबो गैया जाफैबाबो जेबो मोनजाया मिरामिससो मोनजागोन जोंनाव फैबा hot thuklauबो लोङोनो नोंनिखौ लोंदो नै आंहाबो लोंसै थुख्लुआ जोंनि मादै थांबाय न' सिङाव आगोलान जुबाय जोंना जेबो लोंनाया जोंना नामिना आं खालासिन जादों आं हिनजावसो माला बेदर मोनजागोनथाय आं जानो लुबैगासिनो बेदर दाउ दाउखौ जायो हारासो जायो आङो चिकेन ललिपप जानो लुबैदों होनबाबो मोनजाया दाउ जानो लुबैदों होनबाबो मोनजाया एखे बेसेबा गिदिर माबा मोनजाबाय ओंखाम फिथा पानी जोंना मानसिफोरा जाजोबासो उन्दुजोब्बायसो दाख्लै आबौमोना मालाय खनसे मोनावसो दंहैयो जोंनि आबै आबौमोना खनसे मोनाव दंहैयो खनसे लिडार मोनाव अख्रां मोनावबो गिबनायाव होनबाय होनबाय दिबा जाबावनो जाला जायोना जाला नोंसो जागोन ना जाया जाला नों जायोना जाला आं जाला उन्दुनायखौ फरायगासिनो नै जा जोङो ओंखाम जाखांबाय उन्दुनोसै जोङो उन्दुनाय लोगोसे आंना बेयाव नांजादों टिबोलावनो बेयाव टिबोलाव नांजायो आंना
खर'आवनो नांजादों माला खर'आव लान्थ' नालाय ओंखायनो नांजादों सिलिंआनो खिजाबाय थायो बेना खर'आव खिहायो दिन्थि होनदों बे मानसिया नंगौ खर'आ लान्था जाबाय नालाय दाउखि सिलिं खिलांबाय थायो बे होनबाखै बेनावबो खादेरो बुजोबो पानिखौबो आंनि गिलासखौसो लादों गावनि गिलासावसो साहा लोंनांगौ आं बेनि माबा खानायखौ मोनायाव हास'नानै होजोबगोन दाउखि सिलिं खिजानायनि गिदिरफोरनाव खियाथ' दाउखि सिलिंआ जाम्बिलाय खियो उन्दैनावसो खियो नोंनावसो खियो उन्दुसै नै जों दा गय जानानै नै गय खावनोसै नै गया बेनो जोंना गया बेनो नुवाखै जोंना गया बेनो हाम जाबाय आं माथो थङालि नोङो हौवालायानो हिनजाव बायदिथार बियो हौवासो ओमफ्राय गावहा खानायानो गैया हौवालासो हौवाला नङाहाय देनां नुगोन नोङो हिनजावसो दा बे थङालिथार बे थङालि बाराथार आंखौ जानला माला होनलाबायो गथ'आलाय मासे आंनि मावजि गेम गावनो बानायबाय ओमफ्राय गावनो आंनो होबाय आंनो माबा होआसै आंनो होआसै गावनो दानलायबाय मासे बेले मासे नै खर'आबो लान्था नै ओरैजायबो बुनाय दङ मासे बेलाय नामानो गैया आंनाथ' नामानो दाउखि सिलिंसो आयु आंनि नामखौ दाउलासो दोनबावदों दाउला नङा बिलाय खेबखायो बेनो बेखौ मिथिना हारसिं बेखौ मिथिनानै मारै हारसिं जालाबायखोथाय आंबो खोनानो बाथारबाय उन्दुनाय लोगोसे हगारनोसै आंनि खर'आबो लान्था आंहा बिदि उन्दुगोन खिन्थासै आंना उन्दुनाया मोजां उन्दुखायो उसुखुथु जालायलाया ओरैजाय जालायलाया आंनि उन्दुनाया जेबो जाया ओरैजायसो उन्दुयो आंनि उन्दुनाया मोजांथार टिभिखौ नायोबाथ' रेकर्डआव लांसै आं देब'खौ लांसै देब'खौ नायनोबा नोंथांमोनहा देब' आथिं सेन्देल गानदाङो देब'खौ नायोबा लोगोसे देब' जोंनि देब' रानिखौ नायो जोंनि देब' रानियानो बेलाय न'आ बेयावनो न'आ बेनो बिदि बायदियावनो बेलाय जोंनि देब' रानिया बियो मोजां नुजाया सिदा थाब्रा लानोसो नागिरो बिलाय बे बिमाया बेनो गाननायदोंहाय सिदा मालाय गेलेगोन मामे र' नोङो आखौनो नायथ' दे औ दे नै गथ'आ गाननायदोंमोन मोजांथार दा न'आ थांखानायसो गोबाव जाबाय दा न'आव थांसै रांगि बनेदों न'आनो गिदिर नंला लोगोसे आंना दङ जोङो बेसेदाव हरजाखो दोङो दायो बेसेदाव ओमफ्राय नै टिभिसो नायदों र' टिभिनि बानायनो रोङो आं होमबाबो टिभि नायानो मासेखौ आयो नै फैबाय नै
नोंथांमोन आयु मा लादों बेलाय गारि लादों गारि लादों ना बेफोर देबोना देबसो दोनजाबाय आयु नामानो जाबाय बेना देब जि रागा खरा बाप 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 मानसियानो जानो हालाय नंला बाप बेयाव मा दङ